आइमोन बाबामोनखौ आलासिखौ जेन अबं गसाइनि मुं लानानै बरायो बेनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। दा गिबियावनो जोंनि आलासिया जगनि गेजेरजों नै दा गुरुदेब इसोरनि जोंनि हाबाफारिखौ गुरु मावफुंनो बाबा आखायाव लादों। जगेश्वर ब्रह्म बिनि आफानि उनावनो मुसुखा बेखेवनो थाखाय जोंनि बे बर' हारिनि जोंनि गोसोखां बिटिआरनि गोथार चिफ गोसोखांथिखौ मानगोनां बेखेवनो थाखाय बेवहाय प्रमद फैबाय। बर' सारा नुजाफैबाय। दा दा साफ्रोमबो आइमोन बाबामोनखौ गावबा गावनि जयग'सालियाव जायगायाव थांदों जयग' होनो थाखाय। सिरिबाङै जयग'सालियाव हाबदों। जयग'सालिनिफ्राय ओंखारबोबाय। दा सिदा मुसुखा बेखेवनायाव थांगासिनो। बे समाव जों दिनैनि गिदिरथार हाबाफारिखौ एसेयावनो मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय। दिनै गासैबो बाहागो लानाय आइ आफामोनखौ जोंनि बे हाबाफारिनि सोरगिदिं सिरिबाङै गसंनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्ट आरो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि हांख्रायनायाव गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिया एसेयावनो जागायफिनसिगोन। बेयाव आङो जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मानजाथाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' साराजों लोगोसे सफैबाय। बिथांनि आखाइजोंनो जोंनि गेजेरनि हाबाफारिया बेखेवजागोन। बेखायनो गासैबो बाहागो लानो हानाय आइमोन आफामोनहा हेफाजाब होगोन। बे आफाया जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आदर्शखौ गोथाङै लाखिनो थाखाय गोबां हेफाजाब होबोबाय। दिनै गहपुर दैमालु सेन्टाराव जोंनि ब्रह्म धोरोमखौ सिंखावबोबाय थानाय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवनो थाखाय आफाया जोंजों लोगोसे सफैबाय। बे आफाया कालिचरण ब्रह्मनि थैनाय समाजावबो गोबां हेफाजाब होनानै जोंखौ अनसायबाय थादों, हेफाजाब होबाय थादों। बेनिखायनो बे आफानि टिमजों गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्ट लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै थोजासे जोंनिफ्राय साबायखर बाख्नायनाय आरो खुलुमनाय थाबाय। लोगोसे बे गोदान बोसोर 2022 मायथाइयाव बे आफादनि दैदेननायाव जोंनि बिटिआर दै मैबाय जाबाय थागोन। हाबाफारिया मोजाङै मावफुंलांनो हागोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। दिनै बे समाव जोंनि साखाथियाव लोगोसे सफैनो हानाय गाहाय ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सुरजा लब लब वही दे
मुसुखा गुरुदेव जुगेश्वर आफानि मुसुखाखौ बेखेवबाय। Bluetooth disconnected. Bluetooth connected. Bluetooth disconnected.